जोङो रमियनि 7 अध्याय 14 पदनिफ्राय नायदोंमोन मानोना आङो पापमाव फानजाबाय पापनि दास जाबाय पापजों मोदोमथे जाबाय माब्लाथो जाखो पौलालाय माब्लाथो जाखो आंलाय पापनि दास माब्लाथो जाखो नोंथाङालाय पापनि दास जागायजेननाय समाव आदम आरो हवानि समाव बिसोरनि इसोरनि आयगाखौ बादसिनाय आयगा बादसिनाय माने पाप आयगा बादसिनायनि बिसोरनि थै आरो मोदोमजों एरबोनाय फोलेर माने जोङो बिसोरनि आयगा बादसिनाय थै आरो बेदरना रेजेटबोयै आंनियावबो दं नोंनियावबो दं बेनि थाखायनो जोङो धोरोमिया जिउ खांनो थाखाय नाजायो गोथार जिउ खांनो थाखाय नाजायो किन्तु जोङो जोंनि ख्रिस्टियान जिबनाव गोबां समाव जोङो गोरोन्थि मावफ्लाङो बुंफ्लाङो बेनिफ्राय मानो जोंनि टेस्टिमनिया गाज्रि जायो इसोरनि सिगाङाव मानसिनि सिगाङाव जोङो दाग गोनां जायो किन्तु जोङो मैयाहाय मोनाव नायदोंमोन बे दाग गोनां जानांगौ जिबननिफ्राय जोंखौ बासायग्रा हेफाजाब होग्रा सासेल' दं बे जाबाय पबित्र आत्मा जोङो गोदान जोनोम होनना बुङो माने गोसो सोलायनाय गोदान आखल आखुखौ सैताननि आखल आखुखौ नागारजोबनानै जिसु ख्रिस्टनि आखल आखुखौ गाननाय प्रथम पितरनि 1 अध्याय ओरैहाय 13 पदनिफ्राय जोङो नुनो मोनो बेखौहाय ख्रिस्टीय स्वभाब होनना बुंदों बेनिफ्राय जोङो मोनाबिलियावहाय जोङो नायदोंमोन गालातियानि 5 अध्याय 22 पद बेनो ख्रिस्टनि स्वभाब आरो गालातिया 5 अध्याय 22 पदनावहाय आरो बेखौ बुंबावदों बे गोथार जिउनि फिथाइ गोथार जिउनि फिथाइ बेनि थाखायनो जों गोदानै जोनोम मोननांगौब्ला गासैबो गोजाम आखल आखुखौ जोङो गारनांगौब्ला जोंनि ख्रिस्टियान जिउ खांनायाव जोङो दाग गैयै जानांगौब्ला जोंनो बे पबित्र आत्माखौ जोंनो नांथारगौ मानोना जोङो गांसेनि जखन 3 अध्याय 9 पदनावहाय नुनो मोनदोंमोन सोरबाया इसोरनियाव जोनोम जाबायब्ला बियो पाप मावनाय नङा बेनिफ्राय आरो गाहायाव जोङो नुनो मोनबावदोंमोन पाप मावनाय नङाल' नङा मावनो हाथारा होननानै जोङो नायदोंमोन